Naik, udah kamu naik. Nih bikin lagi di tirpal. Kondisinya berapa gaji ada? Baik bukan batu hula. Saya mana BTR nih bikaria angin bagus gila. Nobang perguna guna hayak kita bener merah muti kami sih bener nih pura Ordani nih pura nih. Angin dukuna semuanya, angin dukuna semuanya saya. Sampai nih cici. Cici kasih bukan lagi gigi bagus sedang. Kasih juga dengan tidak nih coba nih naik. Ada itu juga lagi. Ini beda. Oke, mereka kayak lunchigan. Tapi ini apa ya deh? Excite lunchigan. Para gue celak. Jadi ya, angin jibuna. Dasimnya puri botol jaket. Malah puri botol jaket bunga halah. Sebelah puri botol jagan ada. Sanci som. Jalan lah ya ada, jalan. Besar begitu lah. Tapi bisa gini, tak kurang sana besar dia. Tak langau pen dia. Nah. Segera kayak kenapa gue pindah sana. Hello लोगोफोर फैलायबाय दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै बेसेबांबा गोबाव जाबायमोन आरोना 3 मान्थफ्रानो जाबायमोनदां जों भिडिअ इदि होयिया तारमाने टाइमफ्राबो बिदि जाया आरोना दिनैहाय आङो बोरायखौ भिडिअ बनायनोसैलै दे जोंहाबो इदि होननानै आङो लोगो लादों आरो बोरायालाय बनाया होननानै बादोंमोन बियो खिन्थु आं लोगो लादों बोरायखौ लबर बख'नो आङो र' बैथिं हाग्रा एवबाय थादों बियो स्मक न' जिंनि माबाया हाग्रा जादोंना नै बोराया इलाय नै मा बे न'खौ नुवाखै नोङो माबायदि नोंनि बे न'खौसो देखायना होखादोंबा नोंनि बे न'खौसो देखायखादोंबा नै बेयाव जोंहा नै बे कन्डिसनखौ नुवाखै नों माबायदि कन्डिसनालाय माथो आरलाय गैयाबालाय माने नोंबादि आं सानबाय नोंबादि बिटिआरआव रावबो बिदि गैलादां आरो थारमाने लोगोफोरखौ नुजानो गिदों बियो सेंग्रा समाव गाजा देखायना लाबायना दा आं लाजिया लाजियाबा मानो खारनो होदों आंखौ बेयाव ओमफ्राय मा दङ नोंहा लबर दंबावो बेहाय बहुद हाजार थाखा लाख थाखानि माल नै माबायदि देखायना होनो आं बस्ता होथेदों थिं होथेदों आयौ ओमफ्राय दिनैसो बेखौ अखा हानायाव एवखिलायबावदों नाय उखुन्दैया बारग'जोबगोन माबायाबा उखुन्दैया बारग'गोन बारग'थोंहाय मा नांनायसो सिफायनोसै होनो आरो सिफायनो हाया सिफायनानै लाबाथाय आरो बनायनोबो हाला बियो दा बाहेरफ्रावबो एसे ओंखारनानै थाखा फैसा बरन बायनोबो रोंथारा मालायफ्राथ' ओरै थांनानै माबोरै बरनना लाबोयो मिथिला दाउआबो बिदियाव थाला दै दाउखौबो बिदियाव दोनला खिन्थु मिथिबाय दाउखौबो बिदियाव दोनला नायनो र' बिथिं माबायदि नाय बिनि स्मक हाउसआ नै सिफायनोसै होननानै साननाय आरो सिफायनानै लाबाथाय आरो बनायनो हाला बाव नायफाय खोनादों बिलाय हासिब होसिनलायबावदोसो नाय थिं खाबथानायनि लोगोफोर इन्नादो आंनि स्मक हाउसनि कन्डिसना बिराद गाज्रि बनायग'नो हायाखै दाबो ओरैसो खालामना माखौ लाजिनो नङा नङा लोगोफोर लाजिनांगौ जेबो खुरां फैया बेवहाय लाजिया गोदो गाजा खिथाग्राया माथो गाजा खोन्थादों गैया नालाय गैया आरो गैयाथ्रो लाजिदों दै जोंहा गेन्द्राया नाय गेन्द्रा फंबाया लाजिनाबो लाब गैया ना लोगोफोर जि दङ गावहा बेनोसै आरो नों लाजिबाबो गैया नोंहा लाजियाबाबो माने नों मोनाबो नोंहा गैयाबो जि दङ बेनोसै आरो ना आंहा बेयावनो हन्थुस्थ' ओरै देखालाय ओरै नै माखासे इयाव बख'नानै दोनबाय नै इयाव सियारावहाय हरलाय एसे बख'हांबाय नै माथो नै एसे बख'बाय बेयावसो दङ रानजोबाखै रानबाय सिंथिं राननाय दङ रानजोबाखै सिंथिंहाय दंबावो फैसाबो गैथारला दा फैसा गैयिनि दा खरसा जानो फैसा गैया दा लाङाव पेन गैया साहा बिलाइबो खानो मोनाखै ना सायाबो बिराद दाम जादोंलै दायोना ओमफ्राय दाम जानायावसो गैया गैयिनि जिबना बेबायदि गैयिनि जिबना जादोंना जायाखै माला मोनगोन नायनो गोनां जायो दा जोंना बिदिनो आरो नै नायफैबाय मोनदोंना मोनाखै बिदि आरो मोननाय नुनायखौ बख'नोसै खरसा जानो फैसा गैया जिथुके लांनांगोन ना खालामनो आरोलाय खनसे दे बख'दो दे दामा बेसेबां खोन्थाना होलाय दामा खिन्थु मोजां जादों आरो देग्लाय रबटनि दामा बिराद मोजां दै जोंनि बेवहाय मार्केटआव सकआवहाय 215 थाखा होगासिनो दायो मोजां आरो ओंखायनो देग्लाय बिदि सुबिदाखौ हगारनाङा जायफोरा रबटफोर हायो मोजाङै गोसो होना हा आरो मानो होनबा जेनेबा बेफोरबायदि रेटखौ मोनबाय थाया नालाय बोसोरै मोनबाय थाया दा देग्लाय रेटआ मोजां बेनिखायनो गोसो होनानै माव आरो
बेलेगनि बागानफोर लानाय थायोना ओंखायनो गोसो होनानै माव आरो दा जोंबो बेसां हायो मावदों जेनेबा बेसां हायो बेसां हायासै थेवब्लाबो सेस्था खालामदों आरो बोथोरखौ खावै खावै हादों मावदों जि मोनो बेनोसै आरो फुङावल' हाबाल'थ' जायाना गथ' गथाय फरायनाय दङ उपाय गैया सानजौफुआवबो हाजायोना हाजाया हाजायो बेलासि फुरां गैया फुंजों फुरां गैया बोथोरखौ नेनानैसो हानांगौ जायो दाथ' दैज्लां बोथोर नालाय फैदो हाबदो नायनो दे देखायलाय दा नै लोगोफोर बेबायदि मोजां सिट जादों सिटआथ' मोजाङानो बे एसे फिसाबावसो दै जोंहाना गथ' जुजालायनायनि गिदिर बनायो बुंगोन दङ दंब्रा न' बांफोरखौनो लुगोनो हायाखै दाबो नै मेरामति खालामै खालामैसो दोनदों नै बेफोरो पर्दानि नै बेफोरो नै आंनि दख'नासोमोनलै आंनि दख'नासोमोन दरजाया ओमफ्राय नै सिं हासिबखौ बोखारना होलाय गोग्लैबावगोनसो दां थुख्राजों होथेदों नै बेखौबो नै नाय आरो होथेफिनलाय नाय ओरै थिगाबो नाय नै बिथिं नाय बिदि तिरपाल कन्डिसना बिराद गाज्रि आरो बैखौ बोखारबाथ' हंला माने बिटिआरनि भिखारिया आंनो होनबाबो लस गैला लोगोफोरजों नुजानो लाजिना लाजिया नोङो माखौ लाजिनो सोरखौ लाजिनो लोगोफोरबाबो जाहोआ आरो ओरै खिथुथिं ओरै लाबोलाय देखायबावनो नै खिथुनि कन्डिसना ससे तिरपाल ओमफ्राय आरो ससेनि बे प्लास्टिकसो नै बिथिंनिया नैबे स्मल हाउसखौलायनि नैबे ससेया प्लास्टिक गोथांजों मोजां नुवाखै बारा नैबे प्लास्टिकनि बियो ओमफ्राय बियो ओंखायनो तिरपाल ससे तिरपाल 1000 थाखानि स्मक माल होगासिनो आरो ओमफ्राय अर माने उखुन्दै होगासिनो आरो प्लास्टिकनियावनो आरो ओइथिं देखायबावनांगौ न' नायनानै ला बिनि न'खौ बाबु आयु बाबुआनो जोंहा बहा गेलेखो नै बल नोंना बे बला बेसेबां लानाय बाबु 600 500 बेसेबां नाम्बार हा नाहर इथिं बाबा बेसेबां नाम्बार नोंनि बला हा 5 नाम्बार बल नै आरो माबा देखायबावनोनो मा होनना बुङोथाय बेखौ मम ना मम दाङा बे दाङा होनना बुङो आरो मम दंफां बेनो दंजाबो नै लोगोसे बेबो ओमफ्राय बेयावबो नै दाननाङा दे खिन्थु बिथिं फांसे दंबावो बिथिंब्लाबो बिथिंसो मोजां नुगोन ओमफ्राय बिथिंहाय कन्डिसना आंना नै बस्ता होथेदो आरो नै उन्दै बारग'यिनि ओमफ्राय बे होथेदो ओमफ्राय खुन्थायाबो दुंसिगोन बबेहाय जाबाय ओरै एक साइड बिदिसिगोन बाराबो गैथारला बिदि आरो आंनि जिबना दासिमबो परिबर्तन जायाखै माला परिबर्तन जागोन बुंनो हाला जेब्ला परिबर्तन जागोन आरो सानसे सम जालालै आदा जाला माथो जाबावनो परिबर्तन जागोनखौ रावबो मिथियाना आधा बोसोरानो थांबाय माला रिटायार जागोनसैसो फैदो दानिया ओरै माबाखौ देखायनोसैलाय फैदो दे मा देखायनो होनदों नोङो एसे ओरै माबा जा सिमुफोरखौ माजों होयो सिगुन थुख्रा आरो नै ओरै इन्जायफ्राय ओरै होदों गोलाव खानाय मस्त गोलाव नै बिसिम नै एकबारेनो होबाय थानांला आरो ओमफ्राय ओइथिं सिंथि देखायबालाय अनेक कालारनि दङ सिंथिंहाय र' बिदि होलाय अनेक कालारनि दङ बैथिं गोथां कालार नैबे आकाहि माने फान्थाव कालार बियो फान्थाव कालार दरजाया औ ओमफ्राय नै बिथिं गोजा कालार औ माने वालफ्रा बेलेग बेलेग आरो नै बिथिं गायथिं फैयो नै एयार कन्डिसन बार नांगोन ना बिथिं बार हाबो आरो थाबाबोथ' नांगोन ना औ कन्डिसना बिदि आरो आंनिया दाबो मावना जानांगोन गोथाङै थासान्दि गावनि देहा थासान्दि मावना जानांगोन नैबे बुरैया आंजों लोगोसे हेफाजाब होफायो रबा हानाय मावनाय न'खरनि मावनाय दांनाय खामानिफ्राव बहुद हेफाजाब होयो आरो गथ'फोर सानै दङ गथ'फोर सानैनि फरायनायफ्रावनो थाङो थाखा फैसाफोरानो थाला बिदि ओमफ्राय आंनो एबारबा होगोन ना होआ नोंलाय मा नांगौ नोंलाय मा नांगौ मा नांनो दख'ना बे रबर फानबानो मोनगोन रबर फानबानो गासिबो मोनजोबगोन थगायदोंलै इयो No, I'm telling you. थगायदों होथारला नङा हाब्बाय बांकाराव हा बाय आं लाना बांकाराव एसे लाबोदो गासैसो मोखांखौ नुवाखै माथो नोंखौ गोलै र' नै एसे बेबायदि आरो सिङाव हाबबा बिदि नुवा बिराद माने गिदिर नालाय आंना सिङावबा सिङावहाय नुहुरा आरो आरो रोजा दङ माला मथा मथि 2 कुइन्टेलसो जागोन आरो बेवहाय 2 कुइन्टेलसो हाबखादों बिदि मथा मथि दायो लांबा 40,000सो मोनगोन बिदि आरो दा लांनो नागिरदों बेखौनो
ओमफ्राय दा लांबा 40,000 मोनगोन आरो नोङो औ 40,000 पाक्काखा ओमफ्राय 40,000 मा खालामगोन नोङो 40,000 साइकेल नांगौ बरसा जानाय लोंनाय बेबायदि दङ गरमथारलै सिङाव हाया हाबनो गरमथार भिडिअखौनो होनो मोनथाराखै बिराद गोबाव जाबाय थारमाने समबो मिलाया मावग्रा मानसि नालाय बिदि फुङावनो 3ता 4तायावनो बाजाराव थांनाय जासिगोन माला भिडिअ खालामनो मावनाय दांनायजों मेंनानै थासिगोन बिदि जायो आरो दा बुरैयाबो नै स्कुलाव गथ'फोर लांनाङो टाइमानो मिलाया दा बेयावनो भिडिअखौ होनो मोनाखै आरो एबारनिफ्राय सेस्था खालामसै जोंबो भिडिअखौ होबाय थानो नोंथांमोना बेबायदिनो जेरै सापर्ट खालामदों बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबावदो भिडिअखौ स्टार्टिं खालामफिनबाय आरो जोङो दिनैनिफ्राय होबाय थानोसै गोबावासोमोन आंसो लिंथाबबावदों जबरदस्ति जोंहाबो खालामबावनोसै इदि होननानै नै न' कन्डिसनाबो माबायदि मा बाबु हा हाब्रुआवनो गेलेबायहा बेहा ओइ सिलायाबो जा लेथ्रा जाजोब्बाय जोंहा आरो नों न'नि कन्डिसन मा देखायाखै बे मा न' नोंनि बेयो मा न'खौलाय मा न' आरो देखायबावबाय बै गारि बोराया सोरनि गारि बोरायालाय नोंनि बोराय बे नङा सोरनि खोनाजोबना होब्रा खिथाबायबो आङो नै ओइ बुरै माहाय मा बोराय जोंनि भिडिअखौ एसे सापर्ट खालामो बे नैबे रुम बेयाव आं थायो बेयाव साला थायो बिदि खोन्थादो बे खाम इसिं ओंखाम इसिंबो गैया नै बै थिं होथेनायावसो सङो जोंहा ओंखामा मोजाङै खोन्था होदो बैयाव दाउ थायो एसे हांसो थायो बै खिग्रा फायखानाफोरखौबो खोन्थाहैथां आव बेखौनो खोन्थायाला आं माला जिरायलायनानै खिग्रा नोङो नोंनि बेबायदि माराम रामखौनो दालाय मा मावबावगोन नोंलाय आङो दे फैदो अखा बोथोर ना बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नै लबर बख'नाया आखाइया लेथ्रा जाजोब्बाय लबर सोनायखौ जों लानो हायासै सोर केमेरा लागोन बिदि जाबाय आरो जोंहा ना बिदिब्ला दिनैनिफ्राय बिदिनो भिडिअआव लोगो मोनलांबाय थासिगोन बोराय जाबाय दा ओरैनो हांसिगोन हांसे जाग्रा लाबोफादो खिन्थु आंनो मिथिबाय दै आंबा एसे नै आखाइ लेथ्रा जालायनाय चिकेन पकौड़ा चिकेन ललिपप लाबोगोन मानो एसे दुबा नोंलाय बाबु मा होनदों पकौड़ाबो लाबोगोन हा नोंबो थांफागोन बाबाजों बेखौ बोखारलाय नोंखौ नायनो एसे बाबुआ जोंहा बाय